मोनदों मोननायाव तारमाने बिसोरो दा इन्जिनियार दों माबादों CRS दों तारमाने जोंनिफ्राय फैसा हाबनाय लोगो लोगो फैसा फैयो ओमफ्राय बिदिनो 3 किस्ति हाबबाय आरो ओमफ्राय आंनिफ्राय 12,500 थाखा लांबाय इनिफ्राय नै दा जब कार्डनि फैसा हाबाखै ओमफ्राय सानसेखालि जिअ'टेक खालामनो मानो माबा खालामनो बिनिफ्राय बिसोर आरो फैसा होयिनि फटकबो खेबासै इनिफ्राय थांफिनबाय ओमफ्राय हराखै दा आरो बै 22,000 हाबबावनो दं ना मा होनो बे जब कार्डआव इथ' हाबाखै दाबो ओमफ्राय दा आरो बिसोरो इ लामाथिं फैयो थाङो आरो बिसोरो दा डाइरेक्ट थाङो हाबलाङा होमबा जों मोननायनि आखा गैया नामा दा जों बेखौ बुङो आरो जायाखै फैसायानो गावसोरनो बेसेबा बुरजा लाखाबायबा 12,500 ओजों आरो 22,000 ना मा जब कार्डआव मोनबावो इबो मोनाखै फुरानायावनो गावसोरनो होनदों इयावनो लु इनिफ्राय फैसा हरबानो जागोन जोंनो होननानै बेखौ बुंदो आरो गाव डाइरेक्ट फैसा बिखायो आरो बे फैसाखौ आंनिखौ खेबथाम जादों ना खेबथाम जादों आरो खेबसे 6,000 खेबसे 4,000 ओमफ्राय खेबसे 2,000 ओमफ्राय खेबसे 500 आरो फट' खेबनायाव बेखिनियानो आरो बिनाय माने जब कार्डनिखौ होआबाथ' हरखायाना आरो होबावखानांगोन होनखादो बिसोरो गावसोरो बेसे हरबावनांगौ गावसोरसो बेसे बियो बिनियाथ' बिसोरो 2,000 3,000 बिखाथारो इन्जिनियार ओमफ्राय माबा बे गावनि लोगो GRS इसोर सानैदों बेलेग मानसिनो बिहोबाय बेलेग मानसिया लाना थांबाय ओमफ्राय फैसाखौ मावा आरो मावा बेनो आरो मिथिया आरो गादासो दा बिथांमोना आरो फैसाल' बियाबा मोखां खाथे जुगना फैयो बिथांमोना सिनायजानो गिनानै सोरबा फटकफोर खेबजानोसो माबा गियो नामा मोखां खाथेजोबो मेगनल' बेल्ल' बेल्ल' ओंखारो होननानै फैयो आरो ओइ स्कुटि लाना फैयो सानैजों खेवा मोखां खेवा आरो बेखिनियानो आरो आं बुंनांगौआ न'आ आंनिया कमप्लिटआ जागौमोन बिसोर फैसाखौ लाङाबा बरियासो बानायनो बे फुराना न'आवनो कमप्लिट खालामनो हासिगौमोन लांनाया बिसोरो 13,500 लांबाय मुथ मानि थाखाय माने बे न'खौ बेयावनो लुनो खोन्थानायलाय बेयावनो लुबाय बिनि बिनिफ्रायनो माने फैसाखौ नांगौ जाहैबाय बिसोरनो गोदानखौ बखायजाय एखाय लुनो खोन्थादोंमोन आं बेखाय लुनोसै बिसोरजों रायज्लायदोंमोन नाङा बिथिं लुनाङा बेखाय मोसौसो थायो माबाया होनबाय इन्जिनियारा होनबाय मानि थाखाय बिदि होनखो मा मिथियो मा बेखाय लुबा माने मोसौ गलि ओमफ्राय बेखाय मानसि थाया नामा खोलाजों मानसि थाया नामा दा बिसोरो बिदिनो बायदिसिना खोन्था बुंनानै बे गावसोर फैसा जानो खारनावसो बेबायदि खोन्थाखौ बाहायखो ना माखो दा जों माने हमनोनो हायाखै थारमाने बेबायदि अबस्था दा बर्थमान फैथ'वाखै दाख्लैबावै फैदोंमोन मथा मथि 1 मास जाबाय फैदोंमोन जोंहानाव फैदोंमोन फैनानै ओमफ्राय माबा मैगं लांनायनि खोन्था बुंदोंमोन ओमफ्राय एख' बुंलाङाखै थारमाने न'आ मानो दाबो जायाखै होननानै बुंनानै थांदों बेखिनिखौ बुंनानै थांदों आरो बिसोरो ओरैनो बेसे लांदों बिसोरो खेबसेनो लांखादों ना लांदों बिसोरो खेबसे 4,000 खेबसे 6,000 खेबसे 3,500 आरो माब्लाबा गोसोआव थालायलाङा माब्लाबा 500 थाव खरसाबो थारमाने गावसोरनो नांगौ थारमाने आंनावल'थ' फैया बैनावबो फैयो बे गुबुना हरो ना हरा आं बेखौलाय मिथिया माब्लाबा फैसा थाबा हरो आङो ओरैनो नरसिनबारि बर' बस्ति रमन बसुमतारी आबुं जायाखै आबुं जाबाथ' बिदि थायाना खिरखि दङ दरजा दङ बेखिनि न'आ कमप्लिट जानो आरो जितु जब कार्डआव फैसा सोनो गोनांमोन जब कार्डआवबो फैसा सोआखै बेखिनि फैसाखौ मोनबा आङो आंनि हाथाराबाबो बिसोरथ' लांबायानोसै नेरा नेफ्रा खालामनानै आं माबा मोनसे खालामनानै न'खौ कमप्लिट खालामनायनि बेबस्था लानांगौ बाध्यता जादों दा बिसोर गावसोरनि गियानसै आरो गावसोर मानो जाख्ल'नो मोनियाव मा खारनाव जादों बिसोर गावसोरनि कर्तब्यसो बिसोरो ना गावसोर थाबायनायनि खारनैसो बेबायदि माने साननानै फैसा जाखो ना माखो दा मा मिथिनो
बे गामावल' ना आरो गुबुन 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 गामिनिखौ आं खोनायाखै दे दा नोंसिना गासै गामियावनो बेबायदि खालामदों नामा जोंनि गामियावथ' सोरबा सोरबा बिदिनो बहुत मानसिनो फैसा लांदों बिसोरो रावनावबो बाखि गैया रखमानो दे गासिनोबो होगोन नालाय ओरैबायदि थारमाने गावसोरनो फैयो गावसोरनो बिनानै इसिखिनि थाखा होनांगोन ओरैबायदि माने जब्द खालामो बिसोरो होआब्ला मा खालामगोन होनदों बिसोर न'खौ होआ नामा होआबा माने न'खौथ' होआ होननानै बुङा जोंनो इसिखिनि फैसा नांथारगोन ओरैबायदि आरो डाइरेक्ट डिमान्ड खालामफैयो बेफोरबायदि आरो सोर होनदों सोर बेखौ माबाया बुंबाय इन्जिनियारा आरो जिआरएसआबो इन्जिनियार गावसोर बिसोर सानैजोंनो माने जगाजग खालामनानै फैबाय थायो थारमाने आरोहाय बेबायदि जिआरएस आरो इन्जिनियारखौ मा नोंसोरनो नांनो नाङा नांनाय नाङि माने आंथ' मोजांखौनो मोनखायाखै आरो आंजों लोगोसे मानसिफोर दङ सालाय मानो बिदि फैसा जानो मोननांगौ बिसोरो बेबायदि जुदि सरकारि न' फैनायाव जुदि सरकारि न'निफ्रायबो जुदि सरकारा हरनायखौबो जुदि फैसा जानो लुगैबावोबा होमबा बिसोर जिआरएस इन्जिनियार बिसोरथ' मोजां मानसि नंखाया सानना लाबाय आङो नङाबाथ' मोजांबाथ' जेनेबा जोङो ओरैनो जेनेबा नायनो फैयो जोंनो ओरैनो 100 200 बा 500 थाखा जोंनो थाव सोनो हर जोंबो गिदिंबाय थानांगौ बेफोर खोन्थाबा आलादामोन नङा होमबा बेफोर खोन्थाबा आलादामोन माने जोंहाबो माने एसे माबा थागौमोन आरोखि आरो गावस्राबो मान सनमान थागोन हो खुस्राबारि फिसिदि